माहा फैखो बगामाथि बगामाथि फार्स्ट टाइम बेनो फार्स्ट टाइम दायो नै जों बगामाथि उन्दुङानो दा मानसि थांगोन मानसियाबो माने जेथिंबो लामा दङ माथो बिथिंबो मानसि दा जेथिं थांबाबो जागोन जानायालाय थांबाबो जागोन बारा बेरायनोसै दसे ओरैनो टाइम पास अबेनि बिसोरो तामुलपुर नोंथाङाबो दे आदा फट' मोनसे दायो प्रदाब मोना मा थांनाय माहा बेरायखो नोंसोरो माबा थांबाय ग्रासलेण्ड थांबाय ओमफ्राय आरो ओमफ्राय दायो बेयाव फैफिनबाय आरो माहा थांबावगोन दायो जोङो बेयाव दसे बेरायनानै थांफिनसै न'आव आरो माहा एलहैगोन एल'हैगोना न'आव एल'हैनो दे दे नोङो दे राइट दायो जोङो बगामाथियाव दङ बगामाथियाव जोबोद मोजां नै बेयाव दैया मासे गल'नै गल' बियो बे दैया भुटाननिफ्राय फैयो बे भुटाना बिथिं ओमफ्राय आसामा बिथिं माने बे दैया भुटाननिफ्रायसो फैयो बे जाबाय भुटाननि नालाय माथो खालामनो दायो गोलाव थांसै माथो सिख्लाफोर नायनायनि थांनोसैलै ओइ थ' माथोबा सिख्लाफोर नायनोसै ब्रा औ हांग्रागोन सिख्लाफोर नायगोन होद आथिल'गोन बेयाव आथिल'गोन सेर थांनो हानाय नङा आथिल'गोन बाबा ए নদীত আখা মার দিম নি কিনে তাং এগুলা ফটো মারি লাভ নাই বড় এ বাবা স্টুডেন্ট বাল বাবা তই এইটো মিনিংটো বুজাবা দিছিল এই লাউৰ ইমান হিম্মত আছে এটা বান না মোৰ হাতত তোৰ কিমান তো দাব বান এতে বান তোৰ কিমান তো হিম্মত বান মোৰ হাতত বান তোৰ যদি হিম্মত এই তো আঙ্গুলি নহয় माथा नाय मा होनो बेयावनो फैदो खन्डामी चन्दै खन्डामी মোক জকাবা আইছা কাপড়খিনি পিন্ধি আছে মোক জকা লাগে এতে না কি আপনার মানুষ চলে মিনিংটো দিয়ক জগা মাটি আপনি কি বডির পুরা কাপড়টি পিন্ধি আছে মাথাক লাগি মিনিংটো দিয়ক কি গানো পিন্ধি আছে কি লাগে তোর বাবার পুরা এতে মোর হাতত আছে কেলা কি লাগে তোর বাবার পুরা মোর হাতত কেন লাগে गरायबो दंबावो नै गराय नै हैथ' दे गराया नों दे गराया नोंनि हाजार गारि नै बेयावनो दैमागुसियाव हाजार गारि दङ नै ओइ दा सालाया हांसै थांथ'आ 어부지 항상 날씨 더 와우 गराय फैबाय नै नोंथाङा दा फैनानै गाखोनो हागोन नै बरफोरा नोंसो itu गोबां para piknik जादों piknik बेयावनो फैदों नै बेरायनो फैदों 15 आगष्टआलाय 15 आगष्टआव बेरायनो फैखागोन दा दे थाङा अबे गामिनि ब्रादारा अबेनि आङो आं सिनायासै माने बै नगदा लालगुरि
दायो बर'फोरनि राइडारखौ लोगो मोनदों नै क'क्राझारनि बिसोरो नै नाय नाय वाव जोहोलाव बाय नै बिथाङाबो नै गासिबो क'क्राझार नोंबो खैथासिनाव फैनाय जोङो बिदिनो फुंनियाव हिमालय हटेलाव 8थासोआव ओमफ्राय 8थासोनिफ्राय ओंखारबोबाय आरो नंगौ दे डेन्जार ना बायगान नै गस्लायाबो डेन्जार नै वाव वाव बड'लेण्ड वाव नोंथाङाबो इउटुब चेनेल दङ मा नाम बैसिनिखौ लादो गैया खालामथ'ला आं फेसबुक खुलियो दे जेबो नङा जागोन दे फाइनालि आङो दायो सफैबाय बाक्सा थांबाय तामुलपुर थांबाय बागानपारा थांबाय अनेक बायदिसिना गोजानाव थांबाय माने बेनिफ्राय जोङो बगामाथि थांबाय बेनिफ्राय बगामाथिनिफ्राय आरो मा थांखो बिदिनो ओरैनो बेरायबाय आरो जेनेबा जोङो आरो बहुद मेंबायानो सोरबा जागौ लोंदों एक्सिडेन्ट जादों सोरबा जादों फेदों आरो एक्सिडेन्ट जादों बहुत मानसिफोरा सोरबा एक्सिडेन्ट जादों आरो लोंनानैबो सोरबायाबो बाइकखौबो एक्सिडेन्ट खालामना गालांदों बैयावबो एक्सिडेन्ट खालामदों आरो बै मोनसे बाक्सायावबो एक्सिडेन्ट खालामदों आरो बेनि उनाव बगामाथि खाथियावबो एक्सिडेन्ट खालामदों आरो बेनि उनाव डिमाकुसियावबो एक्सिडेन्ट खालामदों बेयावबो हदाय बेयावथ' हदायबो एक्सिडेन्ट जाबाय बाक्सायावबो एक्सिडेन्ट डिमाकुसियावबो एक्सिडेन्ट सानसेयावनो एक्सिडेन्ट जादों मोनथाम जों नुनायानो मोनथाम एक्सिडेन्ट जाबाय बैयावबो जाबाय बेनिखायसो दायो फोजोबनोसै जाबाय